नोंनाव जुदि मानसिनि गुन दंब्ला आंखौ डिस्टार्ब खालामनायखौ गारदों। आंनि मानो आं आदारासो सानासो कल खालामबाय दंमोन। र' नों मानो गाबदों? गाबनाङा दे, देलाय मोजाङै बुंनायसै। आंनि आदाया इन्डियान आर्मियाव साख्रि मावोमोन, नाथाय गिबि पस्टिंआनो मावबादिनि जायगायाव जानायसै। सानसे मावबादिनि गाग्लोबनायाव आदानि जिउआ गोमायो होनना जोंनो खौरां होफैयो। नाथाय आदानि जिउखौ नुवागौमानि आंनाव फोथायनाय गैयामोन। बेनिखायनो आं आंनि आदानाव सामफ्रामबो कल खालामबाय थायोमोन। आदानि जाथाय जानाया सानबेसे जाखो? सानबेसे नङा, बोसोर बारलांबाय। आंबो बे नाम्बारखौ गोदानैसो लादों, दान मोनसेल' जादों। बबेबा नाम्बारा जुदि गोबाव सम बाहायजायाब्ला बे नाम्बारखौ कम्पानिया गुबुननो गोदानै होफिनो। आंनि बेलायावबो बिदिनो जादों खोमा। अब्ला आंनि आदाया जोंखौ गारना थांमारबाय। गाबनो नाङा दे, बारा दुखु दाखालाम, गासिबो थिग जाजोबगोन। आदा। हेलौ?